बेयावनो था नोङो नों जोंफोरनि सनमान जादों आरो जोंफोरखौ प्रब्लेमाव खोलैदों नोंखौ फिसाजो बुंनोबो लाजिनाय मोन्दों आं आंखौ निमाहा हो बाबा गोरोन्थि खालामफ्लांबाय आं मिथियामोन बेफोरबायदि जागोन होननानै नोंनि मोनसे गोरोन्थिनि थाखाय दा मा गोरोन्थि जादों नों मिथिगौ ना दा मा जादों बेयाव मानो जोंखौ बेबायदि लिंहरदों नोङो सोर मानसि बिसोरो बे न'खरनि बिगोमा आङो आरो आङो एक्स आर्मि नोंनि फिसाजोआ बे नोंनि फिसाजो नंमारगौना नंमारा नोंसानिनो फिसाजोना बियो जोंहानिनो फिसाजो बियो मा गोरोन्थि मायबा गोरोन्थि मावलायबाय नामा बियो न'आवबो न'निफ्राय खारखोमाना फैदों बियो सासे सेंग्राजों हाबा जानो होननानै न'नि धोन सम्पति गासैफोरखौबो फैसा डकुमेन्टस लैथोनि डकुमेन्टस बे सना बाना फैसा बेसेबा लाना खारखोमाबोदों बियो नोंसानियावबो फैनानै मायबा खालायदों नामा बियो फिसाजो होनना बुंनोबो लाजिनाय मोनो आङो मा बुंबावनो औ बेबायदिसो नामा औ दानसोरां मुंनि सेंग्राजों खारखोमाबोदोंमोन बियो नाथाय मा जाखोथाय नोंसिनि न'आवसो मोनबाय माथो ने दानसोराङा नोंसिनि न'खरनिनो सोरबा जायो जाय सेंग्राया बिखौ लानानै खारखोमालांदोंमोन बे नोंसिनि न'निनो मायबा जायो नामा सिनायनाय नामा खोनासं नोंथां जोंहा बेफोरजों जेबो लोब्बा गैया नोंनि फिसाजोआ सोरजों खारखोमालांदोंमोन सोर मा सेंग्रा जों बेफोरखौ जेबो मिथिया नोंनि फिसाजोआ मोनसे गिदिर गोरोन्थि मावदों बे गोरोन्थिनि दा जोंफोरनो माबा नांगौ जायखिजाया बे गोरोन्थिखौ आरो जुदि खालाया जोंफोर नोंनि फिसाजोखौ पुलिसनियाव हैगोन मोनसे खोथा साननानैसो आं पुलिस कमप्लेन होआखै नाथाय जुदि जोंनि खोथाफोरखौ खोनासङा जोंफोरा खोथा दङ जोंफोरनि सर्त मानिनांगोन जोंफोरनि बुंनाय बायदि खोथा मानिनांगोन अब्लासो नोंनि फिसाजोखौ जोंफोर पुलिसनाव होगोन नङाब्ला जों दानो पुलिस लिंहरगोन मा पुलिस सर्त मा खोथा जामारदों खोथाया माया नोंथाङा थोंजोङै बुङा मानो मा जादों मा प्रब्लेम जादों मा गोरोन्थि मावदों सिखिरि मा खालायलायखौ नोङो मा प्रब्लेम खालायलायखौ हो मोनसेदि आगोलनो प्रब्लेम खालायखांबाय आरो दा मा गुबुन क्रिएट खालायलायखौ नोङो मा प्रब्लेम लाबोलायखौ आगोलनो दारसोराजों खारफालांनानै जोंफोरनि जे बदनाम जाबाय बेनो खम नङामोन आरो दि नों बेयाव फैनानै मायबा खालायलायबाय मा प्रब्लेम खालायदों नोङो मा जादों मोजाङै खुवाखै मानो बाबा आं जेबो खालायाखै गोरोन्थियावसो जाफ्लांदों फोथाय बाबा आयै आदा आंखौ फोथाय आं खालायनो होनना खालायाखैमोन आङो दानसोरां आंखौ किडनेप खालामना दोनदोंमोन ना बेनिफ्राय आंखौ हाग्राबारियाव खाना दोनदोंमोन बाबा आं खारै फैनानै बेनिफ्राय बिसिनि न'आव फैनानै गस्ला गाननो होननानै गस्ला नागिरनो होननानै फैदोंमोन बेयावनो बिनि फिसाजो आंखौ नुनानै सिखाव होनानै बुनो नागिरनायाव आंबो बुलाबुसि खालायनायावनो बेनिफ्राय बिनि फिसाजोनि खर'आव बुनायावनो बेनिफ्राय बिनि फिसाजोआ बेंगि जाना थाबाय मा बुंदों नोङो जायखिजाया बुलाबुसि खालायनायावनो आं गावखौ प्रटेक्ट खालायनायावनो बिनि फिसाजोखौ बुफ्लांदों आं बुनो होनना बुवाखै बेयावनो बेनिफ्राय बेंगि जादों खर' बुनायाव मा सिखिरि नों बेफोरखौ मा बुंदों नों नंखाय बुंदों ना थार बुंदों आं हमनो हायाखै मा जामारनायमोन आं बुंबायानो माथो मा जादोंमोन बेबायदिनो जादों दा बिसोर आंखौ थांनोनो होला पुलिसनि दंमोन आंखौ पुलिसनाव लांनो नागिरदों आंखौ फोथाय बाबा आं बुनो होननानै बुवाखै बुनो होनानै बु बा दा बु जायखिजाया बुदोंथ' आरो दा बुजानाया आंनि फिसाजोआसो बुजादों नोंनि फिसाजोआथ' बुजायाखै दा आंनि फिसाजोआसो बेंगि जाबाय दा आंनि फिसाजोआ बे सिख्ला बैसोनि फिसाजो मा खालायनांगौ आं बे फिसाजोखौ बेंगि जाबाय सोर लांगोन आंनि फिसाजोखौ नाय नोंथां आं मोनथिगौ जोंहानि फिसाजोआ माने बिहाबो मोनसे प्रब्लेम जादोंमोन बिनिखायनो नोंथांनि न'आव फैनानै बियो मायबा मोनसे माबानो होननानै फैनानै बेबायदि जाबाय नाथाय बिबो मानसि बुग्रा मानसि नंखायाना बे गोरोन्थियावनो प्रटेक्ट खालायनायाव बुफ्लांबाय दा जोंबो मा खालायनो हागौ मा खालायनो हागौ नङा नोंथांनावनो गासैबो सोंनायनि फिननाय दङ आरो नोंथांनावनो गासैबो नोंनि न'खरानो गासैबो खालायजोबनो हागोन आं मा नागिरदों जों मा खालायगोन दा नोंसोर जुदि राजि जोंबो राजि नङाब्ला खिन्थु नोंनि फिसाजोखौ जोंबो पुलिसनाव हैगोन आरो गासैबो प्रुफ दंखायो सिखिरि नों मा प्रब्लेम खालायजोबगौ दा नुबायना नोङो मा खालायखौ थांदोंमोन मानो नोङो दानसोरांजों बुं नों थांदोंमोन मानो दानसोरांजों खारखोमालांनाय नों दानसोरांजों खारखोमालाङाबा दिनै बेबायदिबो जानाय नङामोन दिनै नोंनि थाखायनो मा जानांगौ जाखो नाय दादै जोंहा आगैया गोरोन्थि खालामफ्लांबाय खेबसेखौ निमाहा होदो औ मानो निमाहा होआ बाबु निमाहा होगोन नोंसानि बिनानावखौ जोंफोरो नाथाय बे निमाहाखौ नों जुदि खामानिखौ मावो नों जुदि राजि जायो अब्लासो नोंनि बिनानावनो निमाहा होगोन जोंफोरो बेफोर गासैबो दा नोंनि आखायावसो दोङो नों मा बुङो नों जुदि राजि जोंबो नोंनि बिनानावखौ पुलिसनो होआ माने मा बुंदों दादै आं माने बुजि मोनाखै मा राजि आं राजिबा मा राजि आं खोथाखौ बुजि मोनाखै हमनो हायाखै नोंथाङा मा बुंदों मोजाङै बुं माने बेनो जोंहा फिसाजोआ नोंसिनि फिसाजोनि बैसोनि सिख्ला आरो दा फरायगासिनोबो नाथाय बियो बेंगि जाबाय दा खोमायानो हामला बिना जेबो खोनाला डाक्टरा बुंदों हामला होननानै दा आंनि बेंगि फिसाजोखौ सोर हाबा खालायगोन बेसो सोंथिया दा बेसो जोंफोरनि गिदिर प्रब्लेमा दा आंनि फिसाजो बेंगिखौ दा सोर लांगोन नोंनि न'खरनि फिसाजोआथ' बेंगि जायासै आंनि न'खरनि फिसाजोआसो बेंगि जादों दा आंहासो प्रब्लेम आंनि फिसाजोआसो प्रब्लेम आंनि फिसाजोआ अराय जिउ थैजासिम हारसिं थानांगोन सोर हाबा खालायगोन बेखौ बुरैनानै थानांगोन सोरखौबा नुदों नामा बेंगि सिख्लाखौ हाबा खालायनाय सोर हाबा खालायगोन बेखौ
दा बेखौ डक्टरनावसो लांनांगोन मोजाङै नायनांगोन ट्रिटमेन्ट खालामनांगोन अब्लासो हामगोन लागि ट्रिटमेन्टनि खरसाखौ जोंफोर होगोन ट्रिटमेन्टनि खरसा मा सानदों नोंसोरो आंखौ भिखारि सानदों नामा फैसानि खमि गैया आंहा न' सम्पति दखान गासैबो दंजोबो आंहा गुवाहाटियाव फ्लेट दङ आंहा फ्लेटाव भारा होयो मानसिफोरखौ फैसानि खमि गैया आंहा होमब्ला नोंथाङा दा मा नागिरदों नोंथाङा दाबो मोजाङै खोथाखौ हमनो हायाखै नामा आं मा नागिरदों आं बेखौनो नागिरदों दे नोंसा फिसाज्लाया आंनि फिसाजोखौ लांनांगोन आंनि फिसाजोआ बेंगि जाना थाबाय नोंनि फिसाजोनि थाखाय होमब्ला आंनि फिसाजोखौ सोर लांगोन दा नोंसा फिसाजोआ गोरोन्थि मावदों बेनिखायनो नोंसा फिसाज्लाया आंनि फिसाजोखौ लांनांगोन नङाब्ला खारग'वा मा बे इम्पसिबल बे माब्लाबाबो जानो हाया मानो जानो हाया যদি যায় আমিও খুদাই নেৰো পুলিচত জনাম যদি আমাৰ ছোৱালীক বিয়া কৰাই নিনিয়া তেনেহলে আপোনাৰ ছোৱালীও থাকিব নাপায় ঘৰত আমিও পুলিচত দিম আপোনালোকে কিয় বুজি পোৱা নাই মোৰ ছোৱালী এতিয়া বেঙি হৈ গ'ল আপোনাৰ ছোৱালীৰ দুখৰ কাৰণে মোৰ ছোৱালী কি এনেকে থাকিব নেকি বুঢ়ী হয় আপুনিও এজন ছোৱালীৰ দেউতাক গৈ আপুনি মা গৈ মই আপোনালোকক সেয়া কৰিছোঁ আপোনালোকৰ হাত জোৰিছোঁ প্লিজ মোৰ ছোৱালীক বিয়া কৰাই লৈ যাওক কোনে লৈ যাব নহ'লে প্লিজ মই আপোনালোকক সেয়া কৰিছোঁ প্লিজ মোৰ বেগী ছোৱালীজনক আপোনালোকৰ ঘৰত বোৱাৰী কৰি লৈ যাওক প্লিজ প্লিজ অনানে আদাखौ बुंना भाषायाथ' थांखाबायना फैखाला गारना थांखाबाय बियो न'खौ मानो फैफिनबावनो प्लिज आदाखौ बुजाया बिसिनि फिसाजोखौ हाबा खालामनो प्लिज प्लिज बिसिनाव गासै प्रुफबो दङ आंखौ बिसोरो गारखाया आंखौ पुलिसनाव एगारगोन आंखौ जेलाव लांखागोन प्लिज आं जेलाव थानो गोसो गैया प्लिज आदाखौ हाबा खालामनो बिसिनि फिसाजोखौ प्लिज बाजैयाथ' फैखालाना बिलाया थांखाबाय प्लिज आदा नों आंखौ जेलाव थानायखौ मोजां मोनगोन नामा आदा आरो आंखौ खमसे खम 10-15 बोसोरनि जेलाव दोनखागोन आंखौ मानसि बुनायनि थाखाय थैयाखैबाबोथ' आं बुदोंना आंखौ 10 बोसोर 12 बोसोरनिथ' जेल मोनखागोन आदा प्लिज नों आंखौ जेलाव थाजानायखौ लुबैयो नामा आदा सिखिरि नों मोनथिखागौ आं हाबिलाखौ बेसे मोजां मोनो आदा नों गावनि मोजां मोननायखौसो सानबाय थादों नों बिनानावनि खोथाखौ सानाखै नों बेफोर खोथाखौ बुंनो फैदों नों गोरोन्थि मावनानै दा मा खालायदों मालायनि लाइफखौ बरबाद खालायबाय सोरनि लाइफखौ बरबाद खालायखौ नोङो आं मिन्थिगौ आदा आं गोरोन्थि खालायदों नाथाय आंथ' खालायदों ना खालायाखैमोन ना आं मोजां मोनफ्लांदोंमोन दानसोरांखौ आं मिन्थियामोन ना दानसोरा गाज्रि होननानै आरोथ' आं बिसिनि फिसाजोखौ बुदों ना बुवाखैना आं मा खालायनो आदा प्लिज आंखौ बासाय आदा प्लिज आंखौ बासाय नोंल' बासायनो हागोन आंखौ नोंनि अनगायै आंखौ रावबो बासायनो हाया কি হব এতিয়া মাইনা কোনে বিয়া কৰাব আমাৰ জীৱন ধ্বংস হৈ গ'ল মাইনাৰ জীৱন ধ্বংস হৈ গ'ল বাবা आइजों आदाजोंथ' खोनासङा आंनि खोथाखौ नोंथ' खोनासं आदायाबो खोनासंला आयाबो खोनासंला नोंथ' खोनासं बाबा नों आंखौ जेलाव थांनायखौ लुबैयो नामा बाबा नोंसोर जा खोथा बुङो आं बेखौनो खोनासंगोन बाबा नोंसोर जेरै थानो होयो न'आव थानो होयो आं न'आवनो थागोन जि खालायनाय बेखौनो खालायगोन नाथाय प्लिज आंखौ बासाय बाबा आंखौ बासाय नोंसोर जुदि दा बिसोरनि खोथाखौ खोनासङा आंखौ डाइरेक्ट पुलिसखौ फन खालायगोन बिसोरा मानसिबो दंखायो पुलिसनि आं मिन्थिजोबगौ बाबा माबा मोनसे खालाय आंखौ बासाय बाबा नङाबा आं थैगोन बाबा बाजैया फैखाला गालांखाबाय आदाखौ गारना थांखाबाय बेयो फैखाला मानो हाबा खालायनो हाया बिसोरनि फिसाजोखौ आरो बिसोरनि फिसाजोखौ बेंगि मानसिखौ हाबा खालायबा फैनोबो जागोन बाबा नों खोथाखौ मोजाङै सानना नायनाय मा जाखो मा सानखौ थाबनो खिन्थादो नोंथाङा आंनि फिसाजोआ जों गाबै बेसेबा गाज्रि हालोद जाबाय जोंफोर गिदोंसो दा आंनि फिसाजोआ मायबाफोर गाज्रि खदम माबायाथ' माबा सुइसाइडफोर खालायनो नाजायाथ' बेफोरखौसो गिना दं दा जोंफोरो दरजा फांथेना दङ दरजाखौबो खेङाखै नोंथाङा मा बुजिनो जों बिमा बिफानि प्रब्लेमखौ सासेल' फिसाजो आंहा बिबो बेंगि जाबाय दा आरो मा खालायबावो दरजा फांथेनानै दङ दरजाखौनो खेवाखै आंनि फिसाजोआ मायबा जाब्ला नोंसोर लाबोना होफैनो हागोन नामा बाबा नोंसोर मा बुंगासिनो बेफोरखौ नोंसोर मिन्थिखागौ माथो आं जुलि जानाय मानसिया आं हाबिलाखौ मोजां मोनखायो आरो बेफोरखौ आं माबायदि खालायनो हानो आंलाय हाबा जाखानाय मानसिलाय माबायदि गुबुन सासे सिख्ला हाबा खालायबावनो हायो आरो आं हाबिलाखौनो मोजां मोनखायो जानो हागौ जोंफोर सानैनि गेजेराव नांज्लायनाय जादों आंथ' हाबिलाखौ नागिरगासिनो ना आं हाबिलाखौ लाबोफिनगोन नाथाय आं बे आं सिख्लाखौ आं बेबायदि हाबा खालायनो हानाय नङा हाबिलाजों लोगोसे आंनिबो आरो बे सिख्लानिबो लाइफ बरबाद जागोन
आंनि गोसोआव हाबिलाल' दङ आं हाबिलानि अनगायै गुबुन सिख्लाखौ गावनि गोसोआव लाबोनो हानाय नङा आंनि लाइफआव हाबिलानि अनगायै मालाय सिख्लाखौ जायगा होनो हानाय नङा बाबा आं मोनथिगौ आबा गुथाल आं गासैखौबो मोनथिजोबगौ नाथाय नों दा सिटुएसनखौ नाय आरो नों मोनसे खोथा साननानै नाय हाबिलाया एसेबां सम जाबायानो बियो फैफिनगौब्ला बियो जुदि फैफिनगौमोन बियो फैफिनखागौमोन न'आवनो नोंसोर सानैबो ओरैबायदि नांज्लायदों आरो नों हाबिलाखौ ओरैबायदि बिजों गाज्रि आखल खालायना नों देखायना बिखौ होखारहरदों बियो माबोरै फैबावनो बियो आंनिबा हाबिलाया फैनायमोनब्ला बियो फैसिगौमोनानो बाबा हाबिलाया दा फैयाबाबोथ' आं बेखौ नागिरगासिनो ना नाथाय आं हाबिलानि अनगायै गुबुन सिख्लाखौ आं हाबा खालायनो हाया बाबा आरो जोंफोर फंसे खोथा खिन्थायाखैना बिसोरनो आरो आंखौ हाबा जानायनोथ' मिथियाना बिसोरो हाबा जानाय होनना मिथिब्ला बिसोर हरखानाय नङा नाय आबा नों खोथाफोरखौ जेरैबायदि सानदों जा बुजिदों आं मोनथिगौ आंबो बुजियो नाथाय नों नाय दा सिखिरिया ओरैबायदि प्रब्लेमाव गोग्लैनानै दङ दा जुदि गोरोन्थियावनो जुदि सिखिरिखौ जों जुदि बिसोरनि खोथाखौ खोनासङा जुदि सिखिरिखौ जेलाव लांनांगौ जायो नों मिथिखा सिखिरिनि लाइफआल' बरबाद जाया नोंहा बिनानाव सानै दङ लैथोनि लाइफआबो बेबायदिनो बरबाद जालांगोन आरो बिसोर जेवजा सानै बिनानावखौ सासेया गाज्रिबा सासेखौबो गाज्रि होननानै सानखागोन दा सिखिरिनि खोथाफोरखौ मोजाङै मिथियानो मानसिफ्रा नाथाय नों जुदि बे सिख्लाखौ हाबा खालायनानै लाङा गासैबो खोथाफोरखौ मोनथिजोबगोन नोंनि बिनानावा जुदि जेलाव थांनांगौ जायो बिथ' गखानाय नङा गोबां बोसोर लाखागोन बेजों लोगोसे लैथोनि लाइफआबो बरबाद जाजोबगोन सोर लांगोन सानैबो हाबा जायालासिनो थानांगोन सिखिरियाथ' हाबा जानो मोननायानो नंखाया लैथोआबो हाबा जानाय नङा सोर लांगोन बेफोरबायदि बदनाम जानाय सिख्लाफोरखौ बेफोरबायदि जेलाव थांनाय बेफोरबायदि बिनानाव दङ होनना बिसोर जेवजा होनना माने बेफोरबायदि मोनथिब्ला नोंनि बिनानावफोरखौ सोर लांगोन सोर हाबा खालायगोन रावबो नायफैनाय नङा नों मा नागिरो नामा नोंनि बिनानाव सानैनि लाइफखौबो धंस' जानायखौ बुङाबा नों मोजाङै सानना नाय आं मोनथिगौ नों हाबिलाखौ मोजां मोनो नाथाय नों सासे बिदा नोंहाबो रेसपन्स दङ दे नोङो बिनानावफोरनि लाइफखौ एसे नाय होननानै नंगौना नङा नों बिदा बिसोरनि नों गावनि खोथाखौल' आं मोनथिगौ नों गावनि खोथाखौ सानदों माने साननांगौबो नाथाय दा नोंनि सिटुएसना ओरैबायदि जानानै दङ नोंनि खोथाखौल' सानब्ला जानाय नङा दा राहायानो गैला जेरैबो अपसनानो गैला नोंल' सासे नों मा लुबैयो नामा आबा नोंनि बिनानाव सानैया नोंनि मेगन सिगाङावनो बुरैना थानायखौ नोंनि मेगन सिगाङावनो दुखु जानानै खाफाल हमै न' सिङावनो न'आवनो सानैबो थानायखौ नों लुबैयो सिखिरिया जेलाव थांबाय बियो बैसो जानानै फैगोन सोर लांगोन बिखौ आरो सिखिरिया जेलाव थांनाय लोगो लोगो बिखौबो रावबो लांखानाय नङा लैथोखौबो रावबो लांखानाय नङा रावबो सोंनोबो फैनाय नङा नोंनि बिनानावफोरखौ आरो हाबानि खोथाथ' खोथायानो दा लैथोआ फरायनायावबो मोजांमोन नाथाय बिहा दा डकुमेन्टसानो गैबावला नों सानना नाय जुदि लैथोआ साख्रिबो मोनबावला डकुमेन्टसाबो गैला हाबाबो खालाया रावबो बुरैना थानांबा मा जागोन नों साननाय हाबा खोथाखौ मोजाङै साननाय लाइफआनो बरबाद जाजोब्बाय नोंनि बिनानाव जानायना दा नोंनो जि खालायो आबा खोनासंनाय बिफा बेफोरबायदि आरो जबरदस्ति खालामनायाबो मोजां जागोन ना आंनि फिसाजोखौ जेनेबा हरनोसो नागिरदों बिसोरनो दाथ' बिसोरो मोजाङै बुङाखैबो लांनानै जुदि आलाय सिलाय खालायो आंनि फिसाजोखौ बेंगि होनानै हौवाया जुदि अना हौवानि अननाय जुदि मोना मा जागोन बिफा जेबो बेबायदि जाया आं मोनथिगौ लागिनांगौबा जोंफोरबो बिसोरनि खाथियावनो हा बायनानै थाहैगोन आरो आंहा मा न'नि हानि खोमि नामा धोननि खोमि नामा आंहा बिफाया गालांनाय बिफाया गालांनाय सम्पति आंहा गुवाहाटियाव दङ फ्लेट दङ मोननै हा दङ आंहा बामुनि मिटिङाव बेसेबा हा दङ आंहा श'रुम दङ आंहा धोननि खोमि दङ नामा जोंनि न'खरनि अबस्थाया बिसोरनिखै मोजांखा जुदि नांगौबा जों फिसाजोखौ लानानै ओजों थाहैगोन लागि जोंफोरबो थाहैगोन बिसोरनावनो हा खाथियावनो न' लुनानै माथो दङ हालाहाय आङो मा टेनसनावदि गोग्लैखो फिसाजोखौबो मा सानदोंमोन फिसाजोनि बागै आरो खोनासं सेंग्राया मोजाङानो आखल आखुबो मोजां नुवाखै रायज्लायनायाव मोनथिखायो आरो डिफेन्सआवबो खामानि मावो बिनिख्रुइ आरो मोजां मा खोथा दंबावो साख्रि मावनो बिजामादै मोनगोन आरो आं डिफेन्सआव मावनाय माखासेफोरखौ मोजां मोनखायो आरो साख्रि मावबा दा माव बेफोरबायदि मोजां सुजुग मोजां मानसि मोनखानाय नंला जोंफोरो मोनथिला दे आरो मा जाबावगोन मोजांसो जागोन ना गाज्रिसो जागोन मोनसे खोथा दंमोन आं नोंथांमोननि गेजेराव हाबखनबाय गाज्रि मोननाङा मा खोथा जों गाज्रि मोना जेबो आं बुजिनो हागौ नोंथांमोना दा मा सोलिगासिनो नोंथांमोननि गोसोआव आं हमनो हायो आंबो गथ'नि बिमा नोंसोर दा बुंगासिनो नोंसानि फिसाजोखौ जोंहानि फिसाज्लानो हरनो होननानै नाथाय नोंथांमोना मोनसे खोथा मोनथिया बे खोथाखौ मोनथिना थानाया गोनांथि दङ मा खोथा जोंहा फिसाज्लाया
जुलि लाखानायसो मा जुलि लाखानायसो होमब्ला बे खोथाखौ जोंफोरनो मानो सिगांनो खोन्थायाखैमोन होमब्लालाय जोंनि आखायावबो जेबो लामायानो गैला पुलिसखौ लिंहरनायनि अनगायै बेनि सम फैया नोंथां पुलिस लाबोनायनि सम फैनो होआ नों सोर जोंखौ थगायदों थगायाखै नोंथां बे खोथाया सैथो दे आंनि फिसाज्लाया हाबा खालायदों नाथाय बिनि हिनजावा गैला हे भगबान थैबाय नङा माने थैयाखै नाथाय बिसोरनि गेजेराव सोमोन्दो गैलायला बियो माब्लाबानो न'खौ गारना थांदों नांज्लायलायनानै आरो बियो फैफिनला गोबाव जाबाय बोसोर बारलांबाय बिफा नों मानो बेबायदि बुंदों बिमा दा सिटुवेसना गुबुन जानानै दङ आंनि फिसाजो सानैनि खोथा दङ बिनि फिसाजोआ जेरैबायदि प्रब्लेमाव गोग्लैदों जोंहानि सानै फिसाजोआबो बेबायदिनो गोग्लैगोन सानसे समाव बेनिखायनो नों सिरि थाथ' होमब्ला थारमाने बे हिनजावजों जेबोथ' सोमोन्दो गैला बेथ' हिनजावा फैफिनला फैफिनलायानो दे मानोथो फैबावनो थांखाबायना नांज्लायलायनानै बिसोरनि गेजेराव सोमोन्दोआनो गैखालायला बिदिब्ला मोजां बिदिब्लाबो जों हरगोन बिदिब्लाबो लांनांगोन नोंसोर जोंनि फिसाजोखौ आंनि फिसाजोखौ नङाब्ला खोथाया खिन्थु गाज्रियानो जागौमोन आं आंनि फिसाजोखौ बेबायदि गाबबाय थानायखौ नायनो हाया नोंथाङा जेबो टेनसन दाला नोंथांनि नागिरनाय बायदिनो जागोन मा बिफा नों मा खालायनो नागिरदों बेबायदिबाथ' मोजां खोथा